खुलुमबाय आं दिनै JSP Advice 6 बे चेनेलाव मोनसे गोनां टपिक लानानै फैदों। बे टपिकखौ आङो मानसिया माबोरै जिउआव जाफुंसार जानो हायो, थामहिनबा नोंथाङा जुदि जिउआव जाफुंसार जानोनि थाखाय बे भिडिअखौ आङो लाबोनाय जादों। आरो जायफ्रा जिउआव माबा मोनसे खामानि मावनानै साक्सेसफुल जानो लुबैदों बिथांमोना बे भिडिअखौ गोसो होनानै नायनायनि खोब गोनांथि दं होननानै आं सानो। मानोना बे भिडिअ आं डिटेल्सलि गासै जोंनि समाजाव माखासे नेगेटिभ माइन्डनि सुबुंफ्रा मोजां खामानि मावनो नागिरग्रा माखासे सुबुंखौ माबादि नार्भासनेस खालामनानै गावसोरबादि गाज्रि लामाजों दैदेनलाङो आरो मोजां जानो नाजानाय माखासे सुबुंखौ बिथांमोना थुलुंगा होआबासिनो माबोरै गाज्रि लामाजों दैदेनलानानै बिथांमोननि जिउखौ बरबाद थामहिनबा सिलिंखार खालामना होयो, बेफोरनि सायाव आङो नोंथांमोननो सुंदबै फोरमायनो नाजानाय जादों। नोंथाङा जुदि जिउआव जाफुंसार जानो लुबैयोब्ला अरायबो उल्था सानग्राफोरनि जानथायाव थाना सोलियो। If you want to success in life, always stay distant from the negative minded people. नोंथाङा जुदि जिउआव साक्सेसफुल जानो लुबैयोब्ला जेब्लायबो नोंथाङा नेगेटिभ सानग्रा सुबुंफोरनि जानथायाव थानानै सोलियोब्ला नोंथाङा जिउआव देरहासारनायनि मुकुटखौ गाननो हानाय नङा। मानोना बिथांमोना गावथ' जिउआव जेबोखौनो मावनो हाया। बिथांमोना मालायनि मावनायफोरनि उल्था मोखां फारसे बिथांमोना सावरायो। बिथांमोना माब्लाबाबो मालायनि मोजांखौ साना, खालि गाव माबोरै जौगागोन आरो सोरखौबा गादबनानै सोबख'नानै आं माबोरै समाजाव गोजौ सिरियाव जांख्लायाव गाखोलांनो हागोन बेखौल' नोजोर बोनानै बिथांमोना खामानि मावो आरो गावनिख्रुइ जाहाथे गुबुना जौसिन थाखोआव थांनो हाया, धोनिसिन जानो हाया, गोरोंसिन जानो हाया बा थाखा फैसा बिजनेसाव देरहासार दाजाथों बेखौ साननानै बिथांमोना अरायबो उल्था खोथाफोरखौसो बिथांमोननो थुलुंगा होआबासिनो बेखौ मावनानै जेबो जानाय नङा, बेखौ मावोब्ला नोंथाङा साक्सेस जानाय नङा, मानोना नोंथाङा थाखा फैसा गैया, थाखा फैसा थानायनिसो बेफोर खामानि। आरो सोरबा गोरिब निखावरिनि फिसाफ्रा मोजां पार्सेन्टेज लानानै मेट्रिक थामहिनबा BA MA बायदि आयदाफ्राव मोजाङै पास खालामोब्लाबो बिथांमोनखौ थुलुंगा होआ। मानोना बिथांमोना अरायबो उल्था मोखां फारसे बिथांमोननि साननाय हनाया सोलिलांबाय थायो, जायनि जाउनाव बिथांमोना गुबुनखौ सापर्ट होनो नागिरा। थामहिनबा बिथांमोना सानोदि बुहुमानो आंनि आथिं मोजोमावनो थाथों बा आंनि अनगायै बुहुमाव रावबो साबसिन दाजाथों, मोजांसिन दाजाथों, बिदि सानग्रा जोंनि समाजाव दं। बिदि सानग्रा सुबुङा मालाबाबो समाजखौ गोग्गो एबा समाजनि गासै सुबुंफोरखौ मोजां लामाजों दावबायनायखौ लुबैया। बिसोरखौनो बुङो नेगेटिभ माइन्डनि सुबुं। खायसे मानसिया गावनि खाथियाव थाङोब्ला आदा आङो नैबे बिजनेसखौ मावनो नागिरदों, थामहिनबा आङो उमुक जायगायाव ओरै बिजनेसनि प्रजेक्ट खालामदों, बेवहाय आङो गेलामाला गंसे दखान खुलिनो नाजादों, बेखौ खुलिनो थाङोब्ला साक्सेस जागोन ना जाया बेबादि बोसोनथि लाग्रा खायसे गाहाय थाखोनि सुबुंफोर दङ। दा बेफोरबायदि सुबुंखौ बिथाङा डाइरेक्टलि बुङो नों गेलामाला होनानै मा जानो, नों थाखा फैसा गैयाबा दानि जुगाव मुवा बेसादनि बेसेना जिबायदि बेफोरखौ मावनो थांसायसो नों हाजिरा खामला मावनानै जानायानो मोजांलै फंबाय। नाथाय बिथाङा बुंनांगौमोन फंबाय नोङो जि खामानिखौ लादों बा बिजनेसनि खोथा बुंदों बे खोब मोजां खोथा। मानसिया स्टार्टिं टाइमावथ' थाखा फैसाखौ बयबो मोनजोबा, उन्दै थाखोनिफ्रायसो गेदेर थाखोसिम दावगानो नाजानांगौ, मानोना जिर'निफ्रायसो हिर' मानसिया जानो हायो। बेनिखायनो नोंथाङा गेलामाल होथ'नो नाङा, मानोना गेलामाल होयोब्ला गोबां थाखानि गोनांथि जायो। थामहिनबा नों फिसा दखान होग्रोनानै बा आलु कफि बा फिसा फायखारि मावनानै नों जिउखौ दैदेनग्रोनानै जेब्ला नोंथाङा केपिटेल जायो अब्ला नोङो गेलामाला दखान बा स्टेसनारि दखान होनो हागोन बा गोबां नोंथाङा रोंनाय आयदायाव नों बिजनेसखौ मावनो हागोन। बेफोरबायदि बोसोनथि मोजां मानसिया होगोन। नाथाय गाज्रि गोसोनि मानसिया, नेगेटिभ सुबुङा नोंथांखौ मालाबाबो बेबायदि मोजांखौ हास्थायनाय नङा। आरो नोंथांनि गथ' गथाया मोजां पार्सेन्टेज लाना पास जायो, बुंबाय मा खामानि जानो, न'खरावनो जेबो थाखा गैसा, बिफाया जौ फाग्ला गान्जा फाग्ला, बिमाया ओरै थोरै मा जौगानो हानो आरो मा फैसा होनो हानो, बेफोर गथ'आलाय मा मेट्रिकआव बा पिअ'आव मोजां जानानै मा जानो, BA MA पास खालामनानै लेक्सारार प्रफेसार जानायाथ' गुबुननि खोथा। दा बेफोरबायदि हाइ एम्बिसननि
लामाजोंबो बिथांमोना थांनो हानाय नङा मानोना बिराद गोरिब सोलिनि मानसि इसोरलाय मा मावनो हानो बेफोरबायदि अराय सम मुगैनाय खोथा बा सापर्ट खालामा आरो बिथांमोना जुदि मोजां पजिटिभ माइन्डनि मानसिया मालाबाबो बुंगोन दे निखावरिनि फिसा खस्थ' खालामनानै हाजिरा खामला मावनानै बिथाङा हायार सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन जादों बा मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन जादों दा BA याव मोजां पजिसन लादों माबा मोनसे फिसा बिला साख्रि मावनानै न'खरखौ बिफा बोरायखौ खस्थ' सैनायनिफ्राय रैखाथि खालामनो हागोन बेफोरबायदि सानसे इसोरा अनोब्ला बिसोरनि न'खरा ओरै जाहैनो हागौ बेफोरबायदि बोर होगोन आरो मोनसे ओरैबायदि दङ क्रिटिक आरो बिसोरनि साननायफ्रा बिसोर अरायबो मालायनि गाज्रिखौल' सानबाय थायो आमखानि हिनजावा ओरै थोरै जादोंनो आमखाया ओरै थोरै बायदोंनो आमखाया बाइक बायदोंनो आमखाया मटर बायदोंनो आमखाया उमुक टाउनाव हा बायबायनो बिथाङालाय बबेनि एथ' थाखा मोनखो डकायति खालामना मावाखै बि गान्जाफोर फानाखै बि हिर'इन गान्जा बायदिसिना गाज्रि खालामनानै एबा गाज्रि लामाजोंसो आरजिनाय थाखा नङाबालाय बेलाय माब्रै एथबां लाखनि हा बायनो हाखो माब्रै एथबां लाखनि बाइक बा गारि बा गारि घरा बायनो हाखो बेफोरबायदि बुङो नाथाय मानसिया नाजायोब्लादि उन्दै थाखोनि मानसियाबो कौटि थाखानि खामानि मावनो हायो बेफोर खोथाखौ बिथांमोना मिथिसेयावबो मिथियै बायदि जानानै खायसे खोथाखौ बुङो दा बेफोरबायदि मानसिनिफ्राय अरायबो गोजानाव था आरो बेफोरबायदि मानसिनिफ्राय गोजानाव थाना नों जुदि नोंनि जिउनि लामाखौ सायख'नानै नोंथाङा जि आयदायाव फालांगियावनो होन सोलोंथाइ बिथिङावनो होन बायदि बिथिङावनो होनो नाजाथाबनायनि जै नोङो जाय खामानिखौ नों सैथो आरो जाय खामानिया लिगेलाइज बे खामानिखौ नोंथाङा गुबुनाव सोंनानै मावनांगौनि खोथा गैया जायखौ नों मावनो हायो बेखौ नों मावलांबाय था आरो नोंथांनि डेफिनेटलि नोंथांनि मोजां गाज्रिनि रिजाल्टआ नोंथाङा मावलांबाय थानायनि उनाव बे फैगोन नोंथाङा मोजां मथ' गोसो हमथानानै जिखि जाया खामानिखौनो मावाथों मानो नोङो साक्सेस जागोनानो साक्सेस जायैनि खोथायानो गैया जुदि नोंथाङा बबेबा मोनसे दंग बा बबेबा मोनसे दैमायाव नाखौ जुदि बोखांनो लुबैयोब्ला बे दैमायाव नोङो बोरसियाव आदार सुनानै बावहाय दौलेंखौ थामहिनबा नाखौ बोनोब्ला सानसेबाबो नों बे नोंनि दौलें होनाय बोरसि बा फुल्था होनाय बोरसियाव नाया नांगोन नाया अरगोन आरो नाया अरोब्ला नों बे नाखौ मोननो हागोन होननानै मिजिं लानो हायो जुदि नोङो बोरसियाव जेबो आदार होआबासानो सानफ्रोमबो जुदि बे दैमा एबा दंग'आव ना बोनबाय थायोब्ला नोङो मालाबाबो बे बोरसियाव नाया नांगोन बा नाया अरगोन होननानै नों साननो हाया बेखायनो थार मिजिं लानानै दुखु खस्थ' सहायनानै मेगन मोदै बोहैसार होनानै नोंनि थांखियाव जुदि नों जाफुंसार जानो नाजायोब्ला बे साक्सेस जागोन नों जुदि हाजोखौ गाखोआबासिनो आं हानाय नङालै होननानै बुङोब्ला नों जिउआव जेबो खामानिखौनो मावनो हानाय नङा नों नाजानांगोन बेखौ आं मावथारनासो गारगोन बा आं साक्सेस खालामनासो गारगोन बेफोरबायदि प्रमिस लानानै जिउआव जुदि साक्सेस जानो नाजायोब्ला साफ्रोमबो मानसियानो टप पजिशननि धोनि बा गोरों जानो हायाब्लाबो बियो माबा मोनसे आयदायाव गावखौ एस्टाब्लिश खालामनानै जिउखौ दैदेननो हागोन साफ्रोमबो मानसियानो फाख्रि बिफां बायदि गोब जाजोबनो हाया साफ्रोमबो मानसियानो नारिखल बिफां बायदि दिदोम जाजोबनो हाया नोंथाङा फिसा बिला दंफां लाइफाङा जेरै थांनानै थायो नोंथाङाबो बबेबा मोनसे आयदायाव सोलोंथाइ लानानै बेफोरबायदि दंफां लाइफाङा जेरैहाय साननि अक्सिजेन लानानै हानिफ्राय हासार बायदिसिना दै बोनानै जेरै थांनानै दं नोंबो मोनसे समाजाव बेफोरबायदिनो फिसा खामानि मावनानैब्लाबो माबा मोनसे आयदायाव नोंथाङा खामानि मावनानैबो नोंनि जिउखौ जानो हागोन नोंथाङा नि खामानिया जुदि सैथोब्ला नोंथाङा बबेबा ओनसोलाव बयलार दखान होनानै दाननानै खामानिया बा नोंथाङा जुदि हाजिरा खामला मावनानैबो जुदि नाजायोब्ला नोंथाङा जेरैहाय गंसे न'खौ लुनो थाखाय गोबां इथा बाला सिमेन्टनि गोनांथि जायो नाथाय बे इथा बाला सिमेन्टखौ सानफ्रोमबो एफा नोंथांनि स्ट'राव थामहिनबा नोंथांनि बाख्रियाव दोनफैबाय थायोब्ला नोङो बोसोरसे नङा बोसोरनै नङा बोसोरथामनि गेजेराव नों गंसे आबुं न' लुनो हायो बेबायदिनो जोंनि सिमांखौबो ड्रिम्सफोरखौ जों खालि मेगनजों नुनाल' थानो नाङा
नोंथांनि सिमांखौ नोंथाङा जुदि जाफुंसार होनो लुबैयोब्ला नोंथाङा बे सिमांखौ माब्लाबाबो उन्दु उन्दु नुनानै थायोब्ला बे सिमांखौ नोंथाङा मालाबाबो मोगथाङाव जाफुंहोनो हानाय नङा। बेनिखायनो नोंथाङा मोनसे प्रमिस लानांगोन, सदबांसा लानांगोन दि आं जिउआव माबा मोनसे जानानैसो गारगोन। बेबायदि प्रमिस लानानै नोंथांनि साननाय हनायखौ मोजां लेभेलजों लांनानै जुदि मावोब्ला नोङो जिउआव साक्सेस जागोन। आरो नोंथांनि जि नुनाय सिमां, खोथायाव दङ उन्दु उन्दु नुनाय सिमाङा जोबोर समायना जायो, नाथाय बे उन्दु उन्दु नुनाय सिमांखौ जुदि मोगथाङाव जुदि आबुं खालामनो नांगौब्ला नों नाजानांगोन, गोलोमदै गारनांगोन, खस्थ' खालामनांगोन, अब्लासो नों जेखि जाया आयदायावनो साक्सेसफुल जागोन। बेनिखायनो आङो गासै जोंनि JSP Advice 365 फोलेरनि उन्दै फंबाय बिनानाव आरो जाखांफुनाय लाइमोनफोरखौ बुङोदि नोंथांमोना मालाबाबो उल्था मोखांजों थांग्रा, थामहिनबा उल्था सानग्रा मानसिफोरनि बोसोनथिखौ लानानै मालाबाबो गावखौ नार्भास खालामना लानाङा, लोरबां खालामना लानो नाङा। मानसिया खायसेया गोख्रै खामानि मावनानै लाइफखौ दानो हायो, खायसेया आरो लासै लासै मावनानैब्लाबो जिउआव साक्सेस जायो। बिनि खामानि मावनाया गोख्रै जाब्लाबो बिथाङा दिदोम जानांगोन बिनि साननायफ्रा। आरो खायसे ओरैबायदि सुबुं दङ साम' एबा खासेवफोर बादि लासै लासै मावनानै गावनि थांखियाव सहैनो नाजायो। बेफोरबायदि सुबुङा जेब्लायबो सानै हयै खामानिखौ मावो आरो बिथांमोननि खामानि मावनायफ्रा गोरोन्थि खम जायो। बेनिखायनो इंराजियाव बुंनाय जादों स्ल' स्टेडि बाट विन दा रेस होननानै। खासेव आरो सेसानि सल'बाथाखौ नोंथांमोना मिथिगौ। जेरैहाय मोनसे दैमानि साखाथिनि हाग्रायाव आरो मोनसे बिलोआव खासेवआ दङमोन। आरो सानसेखालि सेसाया मेंनानै गांसो जाखांनायनि उनाव उदै बुंजासे गांसो जाखांनायनि उनाव दै गांनाय मोननानै मोनसे बिलोआव सेसाया फैदोंमोन। सेसाया जेब्ला दै लोंनो फैयो अब्ला खासेवखौ मानज्रं मानज्रं लासै लासै थांनायखौ नुनानै सेसाया मिनिनानै बुंदोंमोन, बेबादि जों जिउआव मा जानो बेफोरबादि बेखौ लाजि फोनांनानै खासेवनि रायजो जानाय एबा जिउखौ मुगैदोंमोन। अब्ला खासेवआ बुंदोंमोन, नों आंखौ मिनिनो हागौ, नाथाय आं नोंखौ फेजेननो हायो। बिदि बुंनायाव सेसाया बुंदोंमोन, नोंलाय आंखौलाय माबोरै फेजेननो हानो? आं ओरैबादि गोसा खारनो हागौ, नोंथ' आं बादि गोसा खारनो हाया। बेबादि होननानै खासेव आरो सेसानि गेजेराव मोनसे बादायलायनाय जादोंमोन। आरो बे बादायलायनायाव मोनसे खुन्थियाखौ सिमाथे खालामनानै बिसोर सानैजों बा सेसाजों खासेवजों खारनाय बादायलायदोंमोन। नाथाय खासेवआ गोसो मोजोमनानै लासै लासै मानज्रं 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 बै मोनहैनांगौ खुन्थिया थामहिनबा सिमानि फारसे बाया मोजोमा जिरायनाय गैया, बेयो मानज्रं मानज्रं थांबाय थादोंमोन। आरो बियो गावनि थांखियाव सहैनानै बै सिमायाव बा सिमानि खुन्थायाव बे खासेवआ जिरायनानै दंमोन। खासेवआ बिनि सिगाङाव ओरैबायदि खारबाय, खारनायनि खुबाव बियो दसे उनाव मेंनाय फैबाय। मेंनाय फैनानै खासेवआलाय मा आंजोंलाय समान सहैनो हानो, आंजोंथ' देरहाखाया, आंजोंथ' हाखाया, बेबादि साननानै बेसेबा जानथाय खारलांनायनि उनाव सेसाया जेब्ला मेंनाय फैयो अब्ला खांसोर गांसोनि मोनसे सायायाव जिरायनानै बियो उन्दुलांबाय। बेबादि खारनानै मेंनायनि जाहोनाव सेसाया जेब्ला उन्दुलाङो अब्ला बियो गावनि ड्रिम्स, गावनि सिमां बा गावनि बादायनायखौ बावलांबायमोन। हरखाबनो बे सिरि मोननानै सानबाय, खासेवासो मोनहैग्रोबाय नामा होननानै बे दुफुं सिखारफिननानै जेब्ला खारो अब्ला नुनो मोनबाय खासेवा मिनि खुसिनो बै गावसोरो सिमा होनाय खुन्थिया फारसे खासेवा थांनानै मिनि खुसियै जिरायनानै दंबाय दं। अब्ला खासेवा सेसाखौ बुंदोंमोन, नाय नोंदि आंनि जिउखौ बा आं जिउ खांनायखौ मिनिदोंमोन, आं नोंनिख्रुइ सिगांसिन सफैग्रोबाय, नों आरो आंनिख्रुइ उन सफैबाय। अब्ला नायदो, दा आं गोख्रैसिन खारोना नों गोख्रैसिन खारो? दा बेबायदिबो सुबुं दङ
बांद्राय स्पिडाव थांनानै मानसिया गावखौ कन्ट्रल खालामनो हाया। बेबायदिनो गारि घरायानो जा जियानो जा फरायनाय लिरनायानो जा मानसिया गोसो मोजोमनानै मोजां भाबै समनि रुटिनखौ बाहायनानै जुदि खामानिखौ मावलाङोब्ला जिखि जाया आयदायावनो नोङो जाफुंसार जानो हागोन। आरो बे बेलायाव नोंथाङा मालाबाबो पजिटिभ माइन्डनि सुबुंनि खाथियाव थांनानै बोसोनखौ लानो हागोन। नाथाय जायफ्रा समाजनि मोजांखौ साना, जायफ्रा सोरनिबा जौगानायखौ मुगैयो, जायफ्रा गावनिखौ धोनिसिन जानायखौ मुगैयो आरो जायफ्रा गावबादि गारि घरा न' बां बिल्डिं लुजानो बायो आरो समाजाव गावखौनो बयनिख्रुइ रोंसिन रासिन साबसिन होननानै सानो, बेफोरबादि सुबुङा मालाबाबो सासे मानसिखौ एबा मोनसे समाजखौ जौगानायनि लामाजों लांनाय नङा। आरो बेफोरबायदि मानसिखौनो नेगेटिभ माइन्डनि सुबुं होननानै इंराजियाव बुंनाय जायो। बिसोर अरायबो गाव जौगानायखौल' सानो आरो बिसोरो मालाबाबो मालायनि मोजांखौ सापर्ट खालामा। बिसोरो मालायनि मोजांखौ अराय मुगैयो, अराय बिथांमोनखौ नाख्रेब सुख्रेब खालामनानै डेमेज खालामनानै दोननो नाजायो। दा बेनिखायनो आं खावलायो, नोंथाङा जिउआव जाफुंसार जानो लुबैयोब्ला गाव हारसिङैबो नाजा सोमनायनि गेजेरजों नोंथाङा जिउआव जाफुंसार जानो हागोन। नाथाय सोरबा बायदि सुबुंनिफ्राय मोजां बोसोनथि लानो थांनायाव नोङो गाज्रि सुबुंनियाव थांसननानै लायोब्ला बे सुबुङा नोंखौ गाज्रिखौनो बोसोनथि होगोन। मानोना सासे गोग्गो आखुनि सुबुङा मोनसे समाजखौ एबा सासे मानसिखौ मोजां लामाजों खैफोद आफोद गैयाबासिनो दैथायहरनो हायो। थिग बिदिनो सासे गाज्रि मानसियाबो मोनसे समाजखौ सिलिंखारबो खालामनो हायो। जेरैहाय सलायखाथि मोनसेयानो मानास हाग्रानि गासै बिफां लाइफांखौ खामग्लोबनानै फोथैजोबनोबो हायो। समाजाव बेफोरबादिबो सुबुं दं। थिग बिदिनो सासे मोजां सुबुङा जेरैहाय समाजखौ रैखाथि होनो हायो आरो सासे गाज्रि फौसावलिया सुबुङा मोनसे समाजखौ गोजाव होनो हायो। थिग बिदिनो सासे गारि ड्राइभारनि उनाव गोबां सुबुंनि जिउआ थायो आरो बिथांमोननि जिउ रैखाथिनि साबिखाथिया सासे मोजां ड्राइभारनि आखायाव थायो। जुदि बे गारिखौ ड्राइभारा मोजां भाबै सालायलाङोब्ला बावहाय 60-70 जन एबा 100-200सो मानसिया रैखाथि जानो हायो। आरो सासे फौसुलिया निसा जाग्रा गान्जारु मानसिया गंसे बास बा गंसे रेलगारिखौ सालायनानै गोबां सुबुंखौ गोथैसालि फारसेबो दैथायहरनो हायो। दा बेनिखायनो मोनसे समाजाव मोजां मानसिखौ सायख'नाया गोरलै खोथा नङा। आथिखालनि समाजाव ओरैबायदि मानसि दङ, नोङो मालाबाबो बिनि गाज्रि आखुखौ नुनाय नङा। बेफोरबायदि सुबुङा मावजि सादुनि फाव लानानै समाजनि सिगाङाव मोजां मोजां खामानि मावगोन, नाथाय सिं फारसे बेफोरबायदि मानसिया बांसिन गाज्रि मावो। बै गाज्रि मावग्रा सुबुङानो सोरबा मानसिया जुदि माबा मोनसे गोरोन्थियाव मावफ्लाङोब्ला समाजाव बेफोरबायदि मानसिखौ खेबसेनो गादबनानै बिनि जिउखौ सिलिंखार खालामनो नाजायो आरो गावखौ बावगारो आन्दो फैसालियावदि गाव बेनिख्रुइ बेसेबां बांसिन गाज्रि खामानि मावबाय दं, समाजखौ बेसे गुलाय गुजाय खालामबाय दङ। बेफोरबायदि सुबुं दङ आरो बेफोरबायदि सुबुङा सोरखौबा गुन्दा लगायना सोरखौबा मोजां खामानि मावनो थांग्राखौ बुथारहोगोन, सोरखौबा गाग्लोबहोगोन, बेफोरबायदिनो सोरखौबा मुलि बा गाज्रि मेडिसिन होनानै बा सोरखौबा बुथार सुथार खालामनानै बबेबा ट्रेन साइटिनाव बबेबा लामायाव गारैनानै गारि एक्सिडेन्ट होफ्लानानै बुथारगोन। बेफोरबायदि नेगेटिभ माइन्डनि सुबुङा, गाज्रि आखुनि मानसिया बेफोरबायदि खामानि मावो आरो बिथांमोना ओरैबायदि गोरोंदि बिथांमोना गाज्रि गाव मावनाय खामानिनि आगानखौ बिथांमोना दोना। दा बेफोरबायदि सुबुङानो सोरबा मोजां मानसिया माबा मोनसे जाहोनाव मालाबा समाजाव गाज्रि मावफ्लाङोब्ला बिथांखौ निमाहा होआबासिनो ओरैबायदि जुरिमाना फोनांगोन, ओरैबायदि गाग्लोबगोन। बेफोरबायदि सुबुंनिफ्राय जोंनि गोरिब निखावरि एबा गाहाय थाखोनि सुबुङा सांग्रां जानानै सोलियाब्ला आथिखालनि समाजाव गामियानो होन नोगोरावनो होन थांनानै थानो हानांगौआ जोबोद गोब्राब जानानै फैबाय। मानोना आथिखालनि समाजाव मोजां मानसिनि अनजिमा खमायलांगासिनो दङ आरो गाज्रि मानसिनि सुबुं अनजिमा लोब लोब बारायबोगासिनो दङ आरो बिथांमोना मालाबाबो समाजाव मोजां जाथों, समाजा दावगाथों
बेखौ साना बिथांमोना माबोरै गाव दोहोनि जानो हायो माबोरै गाव बयनिख्रुइ गोजौ जांख्लायाव गाखोलांनो हायो बेखौल' बिथांमोना सानो बेनिखायनो गोबां खोथाफोरखौ आं नोंथांमोननो फोरमायबाय बेफोर खोथानिफ्राय नोंथाङा सायख'नानै नोंथांनि मावनो लानाय थांखिफोरखौ जुदि गोसो मोजोमनानै मावलाङोब्ला नों साक्सेसखौ मोननो हागोन मानसिया दिनै नाजानायनि जोहै अख्रां सायाव दाउफोर बायदि बिरदों मानसिया दिनै नाजानायनि जोहै अख्रां सायाव न'सा लुनानै रायजो जादों अखाफोर बादियाव दिनै चाइना आमेरिकाफ्रा न'सा लुनानै रायजो जादों माउन्ट एभारेस्ट बादि गाखोनो हायै हाजो थिखिनियाव मानसिया गाखोनानै गावनि देरहासारनायनि मुकुटखौ खिन्थादों सोरबा आखाइ आथिं गैयै मानसिया बुहुमनि देरसिन लावसिन दैमाखौ सानस्रिनानै बारनानै वर्ल्ड रेकर्ड खालामनायबो बुहुमाव गोबां दं बिनि जारिमिनखौ नोंथांमोना जिके जेनेरेल नलेज नायोब्ला नुनो मोनगोन दा आङो नि टपिकआ खालि नेगेटिभ माइन्डनि सुबुंफोरनि फारसेमोन दा बावहाय आङो गोबां खोथाफोरखौनो नेगेटिभ माइन्डनि सुबुंफोरजों सरजाबफानानै आं गोबां खोथाखौ बावहाय लाबोबाय आंनि टपिकनि थोंजों एनालाइसिस खालामनायनि जाहोना जाबाय जोंनि मानसिफ्रा पजिटिभ लाइनजों सानग्रा गोबां खम दंसै बेनिखायनो नोंथाङा जिउआव जुदि देरहासार जानो लुबैयोब्ला मालाबाबो सुबुंनि खाथियाव दाथां आरो बिथांनिफ्राय मालाबाबो बोसोनथि दाला आरो अरायसम बेफोरबायदि सुबुंनि जानथायाव थानानै सोलिलाङोब्ला नोङो जिउआव देरहासारनायनि मुकुटखौदि गाननो हागोन बियो डिफिनिट दा आङो कन्टेन्टखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला जोबथा बुब्लियाव नोंथांमोननिसिम फिन आंनि खुलुमनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ अरायसम अनसायगोन होननानै एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि